उद्धार खालामनाय गामिल' नङा, बे गामिया जेला नाम जाबाय नोंनि गथ'नि दारै, बे ओनसोलाबो नाम जागोन। आरो बे ओनसोला जेला नाम जागोन, बे मा होनो जोंनि हादोराबो नाम जागोन। दा बेबायदिनो जोङो मोजां जोलै लाबोनांगोन। दा बेबायदिनो नोङो बे मोनदाइन आखुथायखौ नोङो सबसमाय फालिनो नाजा। आं माने नोंसोरो लेखाबो फरायखानाय, मोजां फरायनाय गियान दंखायो। नोंसोरो नारि निथिखौ फरायनानै नोंसोरो हाबानि उद्देस्स'फोरखौ मोजाङै रोखा रोखा सोलोंनानै ला। आरो आङो जावैसोखौ बुंलांनो सानदों, बे जावैसो माने बर' बोराइनि सास्त्र दं। नोंनो दिनैहाय जोङो आंनि बियायं सनाखौ गथायनानै होलांबाय, आरो बेजों लोगोसे नोंनो दुरुं दोंसे लावथि गंसे होलांबाय। बे दुरुङा खिन्थु बे खाख्रबनानै दोननो नङा, बे दुरुङा जाहैबाय, दुरुंनि ओंथिया जाहैबाय अन्नायनि दौलिंनो। नों अन्नानै बेखौ ओरैबायदि अन्नायजोंनो ओरैबायदि खाख्रबनानै दोननांगोन, माने बेहा जाहाथे जेबो लुबैनाय थाया, बेहा जाहाथे बेबो जेबो नांगौ बेबायदि थाया। आयंआ एकदम फुरा गोदानथार नोंसिनि न'आव, नोंसिनि परिबेसाव फुरा गोदान। दा नों बेखौ सबसमाय नोजोर होनांगोन, आरो नों सबसमाय बेनो खिन्थानांगोन, नैबे जोंनि आयं, नैबे जोंनि आदै, नैबे जोंनि गामिनि आयं। बेबायदि नों जुदि खिन्थानानै होयोब्ला बे मिथिगोन, आरो मिथिनानै हयथ' बियो सिनायगोन। दा बेबायदिनो बियो नोंनि दारैनो परिबेसखौ दानो हागोन आरोखि। दा ओंखायनो नोंसोरो बिसि फिसायल' नङा, नोंसोरो आंगोनि लोगोबो जानांगोन, आरो नोंसोरो सुखुआवबो दुखुआवबो सबसमाय शेयार खालामनांगोन, खोथाफोरखौ क्लियार खालामनांगोन, लाखुमानो नाङा सुखुआवबो दुखुआवबो। दा बे जेब्ला बेबायदि क्लियार साफा जाबाय, अब्ला नोंसोरनि संसारा सुन्दर जागोन। आरो लावथि गंसे होननानै बुंदों, बे लावथिया जाहैबाय बेखौ बुनो थाखाय नङा, बे जाहैबाय दन्द'। ओमफ्राय बे लावथिया अनेक मेगननि खामानि मावोनो। खाना जानाया खाफाल गैयैनि बाथ्रा, आरो लावथि गोमा जानाया रासिन खाफाल गैयैनि बाथ्रानो। जिहेथु लावथिजोंनो थुयै थुयै खाना मानसिया बारनो हायो। दा आयंआ खानि बायदि, बे नोंसिनि परिबेसखौ एकदम कमप्लिटलि जेबो मिथिया। ओंखायनो नोङो बेखौ थुनाय थुनाय बेखौ फोरोंनांगोन, आरो बेखौ नोङो खालामनो नाजानांगोन। जाय हक नोंसोरो गोरों मानसिखा, आं ओंखायनो दिनैहाय आं बारा बुंनो सानाखिसै। जे आङो जोबथारनायाव गारजेन बिथांमोनखौबो खावलायनो सानदों, जे दिनैहाय जोङो नोंथांनो बिहामजो महरै गथायनानै गालाङाखै, जोङो नोंथांनो फिसाजो महरै गथायनानै गालांबाय। फिसा असे बायदि नोंथाङा बिसोरखौ माने फोरोंनांगोन, बिमायाबो फोरोंनांगोन। बे गोदान परिबेस नालाय, फोरोङोबा हयथ' निस्सय लागोन। जुदि बेबायदि जुदि नोंसोर गोरोबलायनानै सुन्दर संसार दायोबा बे संसारा सनानि संसार जागोन। आरो बे सनानि संसारखौनो इसोरा लुबैदों, जों बयबो लुबैदों, आरो रायजो राजायाबो बेखौनो नोंसोरखौ बयबो लोंहोर लोंहोरै आशिरबाद होनो फैदों। आरो आशिरबादा जाहैबाय अनुसासन बादनो, बै बाथ्राफोरखौ खोनासंनाय, गिदिरनि बोसोनफोरखौ लानाय। बेहाय दौरि बिथांमोनहा नोंसोरखौ सुन्दर भाबैनो बुजायनानै होलांबाय। आं ओंखायनो बारा फोलावनो सानाखै, बिथांमोन बुंनाय बायदि आरो जों जा फंनैसो बुंदों बेखौ गोसोआव लानानै नोंसोर जुदि संसारखौ सुन्दर जालाङोबा जोंबो गोजोनहैगोन, आरो बे न'खराबो गोजोनगोन। जोङो जेला खोनाहैगोन जे सनानि संसारा बिराद सुन्दर, ओमफ्राय बिस्रा एकदम बिराद गोरोबलायो, अब्ला बिमा बिफा जोंबो बयबो खुसि मोनगोन, गोजोन मोनगोन। ओंखायनो बे बिया होनायानो जोबथा नङा, नोंसोरखौ मानसि खालामनायासो जोंनि कर्तव्य। जाय हक आयं आरो जावैसो, आं बे फंनैसो बोसोनखौनो बुंनानै दिनैहाय नोंथांमोननि बा नोंसिनि बे गोथार जुलिया जाहाथे माने राम रामै बा मोजाङैनो मोजां जाहाथे दाम्पत्य जिबना सुखि जायो, गोजोन जायो आरो गोथार जायो, आं बेखौनो आफा थाखानाव आर'ज गाबनानै आंनि फंनैसो नोंसोरनो बोसोन होनाय बेखौ आङो बेहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। थाबायथारनांला, बेयाव थाहैदो, जों ओरै ओंखारलांसै फारि फारि, एफाबां खस्थ' खालामनांला। दे बायजोब्बाय ना? जोब्बाय दे, गेजेरावनो नांला दे होनानै दे जाबाय दे, नाजाबाय गारजेना नाजाबाय दे, माबानो हरदो, खुलुमना हरदो आयं, खुलुमनानै थिखांबाय। बे जिनिसखौ बे लास्ट नोंथांमोनखौ बिदाय हरबाय आरो। जोबनायाव गासैबो जों दौरि खालायबाय, नोंथांमोना खुलुमजोब्बाय। गोजोननाय थाबाय। जों फारि फारि लाइन जानानै गारजेना ओंखारग्रोदो, गारजेना ओंखारग्रोदो। थांगोनसो थांगोन।